दुलाराय बर' फरायसा आफादा 2024 मायथाइनि जि मोनसे रोंगौसा सायख' आनजाद टेलेन्ट सार्च आनजाद बेखौ बे बाराव 9थि खेब आगान सुरबाय। बोसोरफ्रामबो बेखौ लाबोबाय थानाय जादों। दा बे आनजादखौ लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' माहारिखौ लानानै बा जोंनि बर' बिजोंजों फरायबाय थानाय फरायसाफोर बा जेनेरेसन बेखौ लानानै जोङो भबिसतनि गोबां सिङाव बाथ्रा दङ, जाय बाथ्राखौ जोङो सुंद'यै बुंनानै फोजोबनो हाया। बे आनजादा बे बोसोरनि थाखाय गासै जों नुदों बर' बिजोंजों फरायनाय 9 आरो 10 थाखोनि फरायसाफ्रा बे बोसोराव गासै 16,721 जन फरायसाफ्रा बाहागो लादों। आरो अल आसाम जेरावनाखि हाइ स्कुलनि जोंनि बर' फरायसाफोर दं, बेहाय गंफ्रोमबो फरायसालियाव बे आनजादखौ फाथिनाय जादों। दा बिनिनो सिङाव चिरां जिल्लाया बे बोसोराव 3,000नि खाथियाव गासै 9 आरो 10 थाखोनि फरायसाफ्रा दिनै बे आनजादाव बाहागो लादों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव जि मोनसे आमटेकायाव थानाय जि मोनसे गुरुदेब बर्डिं बे स्कुलाव जोङो बेखेवनाय बे हाबाफारिखौ जों मोनफैदों आरो बिनि फरायसाफ्रा 99% बाहागो लादों। जोबोद जों मोजां मोनदों। आरो बे आनजादनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो जे जोंनि फरायबाय थानाय 9 आरो 10 थाखोनि फरायसाफ्रा फरायनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव गावनि जि डिग्रि लानानै गावनि जे मोनसे स्किल बा कुवालिटिखौ लानानै बिथांमोना मोनसे समाव जिबन दानांगोन, साख्रि बाख्रि लानांगोन, गोबां बिथांमोना दावबायलानांगोन। दा बेनिखायनो सोलोंथाइखौ लानानै जोङो गाबोन लाइफ इस्टाब्लिस खालामनो थाखाय साख्रि बाख्रिनि इन्टारभिउ होनांगौ थाखाय जि मोनसे सिस्टेम, बे सिस्टेमखौ दिनैनि बे टेलेन्ट सार्च आनजादाव जों होनाय जादों। बाय माल्टिपल चइसनि अबजेक्टिभ टाइपनि बाहाय कुइसन थागोन, जेखौनाखि UPSC आनजादाव, APSC आनजादाव, रेलनि आनजादाव, गुबुन आनजादाव जि सिस्टेमनि कुइसन पेटार्ना जायो, बे एखे पेटार्नजोंनो जों बाहाय लानाय जादों। आरो स्पेसियेलि बे आनजादाव मोनब्रै साबजेक्टआव, मोनब्रै आयदायाव कुइसनखौ लानाय जादों। बाहाय मेथ्स थाबाय, जेनेरेल साइन्स थाबाय, आरो बेवहाय इंलिस थाबाय, बेनिफ्राय GK जेनेरेल नलेज लाइननिफ्राय लानाय जादों। मोनसे साबजेक्टआव 50-50 गासै 200 मार्कनि लानाय जादों। आरो बे आनजादनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसाफ्रा जायफोर फरायसाफ्रा बांसिन नाम्बार मोनो, बे नाम्बारनिफ्रायनो गासै 3 टप मोनसे पजिसन बिथांमोनखौ सेलेक्ट खालामनानै भेलिसाइड खालामनाय जागोन फैबाय थानाय समाव। आरो बिनि अनगायैबो टप 3नि गाहायाव जायफोरनाखि आरो गोबां फरायसाफ्रा क्वालिफाइ जागोन, बिथांमोनखौ आरो एगेन टप 5 पजिसन बाहायबो बिथांमोनखौ जोङो सेलेक्ट खालामनानै मोनसे भेलिसाइड खालामगोन बा प्रमान बिलाइ होनाय जागोन। आरो टप 3 हल्डारफोरनो बेवहाय मोनसे वान टाइम स्कलारशिप हिसाबै फार्स्ट हल्डारनो 20,000, सेकेन्डआव 15,000, थार्ड हल्डारनो 10,000 करि बे मोनसे स्कलारशिपखौ होनो थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरा थांखि लानाय जादों। जि मोनसे आनजाद लिरनाय टेलेन्ट सार्चनि मुङाव दुलाराय बर' फरायसाफोरा बे मोनसे बेब'स्थाखौ लादों। बियो एक्सुवेलि जि मोनसे स्कलारशिप वान टाइम 20,000, 15,000 बा 10,000 बेयो मेटार नङा। आरो नोङो बे आनजादाव उथ्रिसारबाय होननानै सोरबा सासे फरायसानो लाख थाखा होयोबाबो बियो बिनि थाखाय मोजां जानाय नङा। दा जि मोनसे स्कलारशिप बा मोनसे बान्था बियो मेटार नङा। जे गुबै मेटारा बेसो जे फरायसा जिउआव दिनैनि जि मोनसे कम्पिटिटिभ जुगाव थांनानै थानांगौबा, गाव जुदि साक्सेस जानांगौबा, दिनैनि जि मोनसे सिस्टेम फरायफारिनि, दिनैनि जि मोनसे कम्पिटिटिभ जि मोनसे टाइम, बेहाय गासै बे एग्जामनि गेजेरजों जों मोननाय जादों। बेनिफ्राय प्रपार मोनसे नलेज, बेनिफ्राय मोनसे एक्सपिरियेन्सखौ मोनगोन। आरो बे एक्सपिरियेन्सनि गेजेरजोंनो जोंनि फरायसाफ्रा दिनै जायफोर बाहागो लादों, बिथांमोना गावसिनि जे मेट्रिक फाइनालनि आनजाद, हायार सेकेन्डारि कलेज लेभेलनि आनजाद बा गुबुन बिथिं गावखौ सासे बादायारि फरायसा हिसाबै लांनायनि मोनसे नलेजखौ, खाबुखौ मोनदों। आरो बेखौ लानो हानाया फरायसाफोरनि थाखाय जोबोद गोनां दङ। आरो बिथांमोननि मोनसे गिदिर मोनसे जिउनि जागायनाय होननानै जों मोनसे फोथायो।